जों गावजों गाव जेसेबां एना एनि जागोन, जाय हाग्रामाया दिनै बर' हारिनि बिश्वासघातक, जाय बर' हारिया जारिमिना मोनदांस' हायै समनिफ्रायनो रोजा रोजा बोसोर सुथुरनि सिङाव हेवमानि मोनसे हारिया दिनै सासे दैदेनगिरि, बर' दैदेनगिरि जानानै गावनि हारि, गावनि मान सन्मान, गावनि मर्यादाखौ फाननानै गुबुननि आथिङाव हमनानै गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोनो नागिरनाय हाग्रामाजों थाया होननानै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै इउपिपिएलआव जइन जादोंबा जों बिथांमोनखौ मान होनांगोन आरो बे जोंनि मान होनाया जोंनि दायथ'। जेब्ला मानसिया थैनोसै समाव, दै गब'नाय समावहाय फेम्फोनायाव हमग्रांनानै, मेथेखायाव हमग्रांनानै गावखौ बासायनो हायो, बेबायदि अबस्थायाव दिनै बिपिएफनि अबस्था जानानै फैदों। दिनैनि दिनाव आङो गिबियाव मानगिदिर शिब प्रमद बर' बिथांखौ, इउपिपिएल दोलोनि हाइकमान्ड बिथांखौ आं हामबाय होननांगोन। बिथाङा आंनि सायाव फोथायनाय दङ, जायनि जाहोनाव इउपिपिएल दोलोनि आंबो सासे सोद्रोमा। बे सोद्रोमाफोरनि गेजेराव आंखौ दिनै बावखुंग्रि बियाबनि सासे केन्डिडेट हिसाबै इउपिपिएल दोलोनिफ्राय सेलेक्सन खालामबाय। नैथियाव आङो जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो सिनियर लिडारफोरखौ हामबाय होनदों। बिथांमोननि सापर्ट आशीर्बादा जेब्लायबो आंजों दङ आरो जोंजों दङखाय जोङो साक्सेसफुलनि लामाजों आवगायबोबाय थानो हादों। गासैबो जाथि जनगोष्ठिया दिनै बिटिसिआवहाय इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामदों। बेफोरबायदिनो जोंनि नैबे बावखुंग्रि बियाबावबो मोनफ्रोमबो जातिनि साफ्रोमबो सुबुङानो दिनै इउपिपिएल दोलोखौ मोनसे अल्टारनेटिभ वे हिसाबै गावनि राव, हारिमु, थुनलाइ, आसार खान्थिखौ फोथांना लाखिनाय आरो गाव गावनि जिउ खांनायजों लोगोसे हारिखौ गोजौआव बोखोनायनि थाखाय खामानि मावनो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होनायजों लोगोसे जोंनि प्रमद बर' बिथांखौ सापर्ट होनायाव आवगायबोदों। नोंथाङा दायो बिजाथि महरै गेलेदों, माबायदि जागोन आरो ओरै फारसे जे इउपिपिएलनि 40टा बिटिसिनि 40टा समस्तियानो जों साफ्रोमनिबो बियाब। बावहाय गोबाङा गोबां गेम गेलेनो हागौ। उद्धारता होननाय मोनसे राव दङ। प्लास दिनै ग्रेटार इन्टारेस्टआ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभानि आमब्रेलानि सिङाव बर' हारिनि खौसेथिनि बाथ्राखौ लानानै जोंनि इउपिपिएल दोलोआ जेब्लायबो खौसेथिनि खामानिखौ मावगासिनो दङ। जेसेबां मानि जोंनियाव सिनियर बर' दैदेनगिरिफोर, राजखान्थिगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जादों, बिथांमोनखौ मान होनायजों लोगोसे जोङो बिथांमोनखौ सिगांनि सारियाव दोननानै जोङो जेब्लायबो हारिखौ दैदेनलांनो नागिरो। जायनि जाहोनाव आङो 14 नं चिरां दुवार खनसि बियाबनिफ्राय जुदियो आं एक्जिस्टिं दासिमबो आं गेमब्लाबो आं बेखौ खाम्फा बरग'यारि बिथांनो सेक्रिफाइस खालामदों। बिनि जाहोना बे नङा जे आङो नैबेखौ लुबैनानै मोननो लुबैनानै फैदों। गुबै खोन्थाया जादों जों सेक्रिफाइस खालामलायदों। मानोना हारि दानाय, हालाम दानायनि खोन्थाया जोंनियाव फैदों। जों गावजों गाव जेसेबां एना एनि जागोन, जाय हाग्रामाया दिनै बर' हारिनि बिश्वासघातक, जाय बर' हारिया जारिमिना मोनदांस' हायै समनिफ्रायनो रोजा रोजा बोसोर सुथुरनि सिङाव हेवमानि मोनसे हारिया दिनै सासे दैदेनगिरि, बर' दैदेनगिरि जानानै गावनि हारि, गावनि मान सन्मान, गावनि मर्यादाखौ फाननानै गुबुननि आथिङाव हमनानै गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोनो नागिरनाय हाग्रामाजों थाया होननानै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै इउपिपिएलआव जइन जादोंबा जों बिथांमोनखौ मान होनांगोन आरो बे जोंनि मान होनाया जोंनि दायथ'। बावखुंग्रिल' नङा, दनेश्वराथ' थांखाबाय, जेनखाबाय, जेननानैनो बायदिसिना बखिगासिनो दङ। आं दनेश्वर बिथांखौ बिदा हिसाबै मानियो। बिथाङा खिन्थु आंखौ गावनि फंबाय हिसाबै मर्यादाखौ दोननो रोङाखै। जिखियानो जाया, बे बिथांनि खोन्था। जेब्ला मानसिया थैनोसै समाव, दै गब'नाय समावहाय फेम्फोनायाव हमग्रांनानै, मेथेखायाव हमग्रांनानै गावखौ बासायनो हायो, बेबायदि अबस्थायाव दिनै बिपिएफनि अबस्था जानानै फैदों। दिनै जोङो आउट अफ 32टायाव जोङो देरहाना थांगासिनो दङ। दासिम मोनबायाव बिपिएफआ देरहानो थांगासिनो दङ, मोनथामाव बिजेपिआ देरहानो थांगासिनो दङ। बे मोनथाम आरो मोनबाखौबो जोङो फोजोबनानै 40आव 40थाखौनो जों इउपिपिएल दोलोआ देरहानायनि थाखाय थाग थियारि जागासिनो दं।